माबायदि गाज्रि अबस्था बेया अबस्था बे गाज्रि अबस्था माने नै नाया हेलो गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय आङो साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय ओमफ्राय बिथिंजाय नायनो हागोन नैबे जाहैबाय रायजोनि फख्रि बेखौ दायो सारगासिनो दङ ओमफ्राय नैबे फख्रिखौ माने गामिनिनो आदै जानाय आरोना आदै जायो बिसोरो माने दाग लादोंमोन आरोना बे फख्रिखौ ओमफ्राय दायो माने नाखौथ' माखासे बोखांखाबाय सिगाङो ओमफ्राय दा माने जि थालांनाय माने सारब्लाबो जेजों सारब्लाबो नाया माने गाखोला नालाय दायो इनिफ्राय दा बेखौनो माने दिनै मेचिन लागायनानै सारगासिनो दं आरोना चालु चालु थ' लोगोफोर नैबे जाहैबाय आंनि न' आरोना जोंहानि न' बेयावनो थायो आङो ओमफ्राय नोंथां मोननो हागोन ना वालफ्रा माबायदि बायजोबखो माने दन्दर जाजोब्बाय हाखर गोथौ गोथौ दन्दर माने नैबे फख्रिनि नाया बेयाव हाबनानै थाफैबाय थायोमोन आरोना ओमफ्राय ओरैबो हाबनानै थाफैयोमोन ओमफ्राय नायनो हागोन नै गोराथार बोखारबाबो गाया गानायालाय माने नैबे सिंनि अन्थाइया माने एकदम रोजामोन आरोना ओमफ्राय गावबाय नै बेजोंबो गावदों बेजोंबो हाबनानै नाया माथो गग्ल' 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 फैबाय थायोमोन सिङावहाय नायनांगोन नै बोखाबाबो गाया गानायालाय बिराद गोरा ओमफ्राय आं बेखौ औवाखौ दोना होदोंमोन आरोना बोखाबाबो गाया आरोना बिराद गोरा ओमफ्राय दायो माने नैरैजाय फख्रिखौ सारगासिनो दङ नैबे फख्रिखौ सारगासिनो दङ आरोना नाया बिराद गिदिर गिदिर मोनथारसिगोनलाय बायनानै जानांसिगोनलाय ना गिदिर मोनब्लाथ' आरो ना गिदिर मोनब्लाथ' जानो लुबैयोना ओमफ्राय दा नैबे आदैमोना माने सारगासिनो दं आरोना नैबे आदैमोना बिसोरो माने बे फख्रिखौहाय दाग लादों आरोना ओमफ्राय दा बे आदैमोना माने फख्रिखौ दायो मेचिन लागायना सारगासिनो दङ बेनिफ्राय दैया रानबाय नालाय ओमफ्राय बेकग्राउन्डआव आंनि न'नि बेकग्राउन्डआव नायनो हागोन आरोना नै एकदम वालफ्रा माबायदि गाज्रि अबस्था बेया अबस्था बे गाज्रि अबस्था माने दायो माने आदैमोना बे फख्रिखौ सारबाय नालाय दैया रानजोब्बाय नालाय दा आङो माने बे वालखौ बानायनो हासिगोन आरो ओमफ्राय बे साननैसोआवनो नाजानि माबायदि बानायनाय जायो फैबाय थानाय समाव नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना आंनि फेमिलि जाबाय जितिया इउटुब फेमिलि जाबाय जितिया आंथ' मोनफ्रोमबो खामानिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन लोगोफोर आरो जाय बिथांमोना माने चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन फेसबुकाव नायदोंब्ला बे भिडिअखौ फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन आरोना दायो माने फख्रिखौ सारगासिनो दङ ओमफ्राय दायो माने नैबे फख्रियावहाय मा ना मोनगोन बेसे गिदिर गिदिर ना मोनगोन नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन नोंथांमोननो देखायलांबाय थागोन बिदिब्ला आङो ब्लगखौ जागायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय नै मोनलायबाय बार'लायदों आयंआ एसे आइडिया दङ माने नाखौ मादि सारोब्ला मोनो आंबो कमलकाट मोनब्ला जागोन सानदोंमोन मोनाखैनो दाबो कमलकाट मोनोब्ला एसे आधा केजिसो 1 केजिसो जानाय मोनोब्ला जागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय दायो माने मोनथ'वाखैनो दंना गैयाथाय कमलकाटआ कमलकाट मोनबा जागोन कमलकाट मोनब्ला जागोन कमलकाट नैबे सिङावहाय माने दखान सिङावहाय नैबे सिङाव वाल होनाय दं नालाय नै ओमफ्राय बेयावहाय माने गुदुं दं आरोना दन्दर गुदुं दङ ओमफ्राय बेवहायनो माने जापानि नाफ्रा हाबनानै थाफैयो आरोना बेनिफ्राय माने अबेथिंबा सारोब्ला बिराद बुरजा गाखोयो अबेथिंब्ला सारब्लाथाय माने मासेबो गाखोआ आइडिया थानांगौ आरोना सारनो दायो माने नैबे आयंआ माने एसे आइडिया दं नालाय बेना माने सारबानो नाया गाखोबाय थायो आरोना जेयावहाय ओमफ्राय आंबो कमलकाट मोनब्ला जागोन सानदोंमोन माथो मोनाखैनो दाबो कमलकाट जागोन आरोना जुदि मोनोब्ला आधा केजि 1 केजि 1.5 केजि 2 केजि जानायब्लाबो बेसेबां लायो बेसेबां लागोनथाय फैलायबाय खोमा फैलायबाय गैया एबारो ओइलै गोजौआव दं फिसा फिथिख्रि आरो
इउटुब ब्लगार नालाय लोगोफोर नुवाखै मायाव थानानै माने ब्लगखौ बानायगासिनो दङ आङो इउटुबार नालाय फिसा माने इउटुबार नालाय इउटुब ब्लगार नालाय जोंनो माने इउटुबारफोरनो माने कन्टेन्टल'सो नांगौ नालाय भिडिअ'ल'सो नांगौ भिडिअ'ल'सो जानांगौ बिनिखायनो नै मायाव थानानै आङो दायो नैबे भिडिअ'खौ ब्लगखौ बानायगासिनो दङ नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दं आरोना आंनि इउटुब फेमिलि लोगो नोंथांमोन दा माने मालायनि ना सारनायावब्लाबो आङो फुख्रियाव हाबनानै माने नैबे भिडिअ'खौ ब्लगखौ बानायगासिनो दं आरोना नोंथांमोननो नाखौ देखायनाय जायाखैमोन ना नाया नैबेयाव दं आरोना नैबेयावहाय दङ नाया बेसे बुरजा दं बेसे गिदिर गिदिर दं देखायनो र' नै नाया नैबे मा नाम बे नानि नामा रौ ना मेरगा मा नाम आङो बारा मोनथिलाय लाङालै नाफोरखौ मा नामथाय नै बेयाव दंजोबो आरोना नाया नै माने नाखौ दासो हमहांदों दासो सुरु जादों माने दैया रानाखैनो दाबो दैया जेब्ला रानो अब्ला नोंथांमोननि सिगाङाव आरो देखायबावगोन आरोना सारनि दै मोनगोन ना मोना नाखौ मोनगोन ना मोना मिथिया आं माने बिराद बोसोर जाबायमोन ना सारैया जे सारैया फार्स्ट टाइम बै ना सारनाया सारना लोगोफोर नाखौ बिदि सारोना गाबना गाबाखै नाया बेखौ नानै नायनो मासेबो गैया माथो मासेबो गैया खेनसे नायबावनि र' गैयालै माथो लोगोफोर जानाय नङालै आंजों आं माने जेबो सारफेरा बिराद गोबावनि उनाव ट्राइ खालामना नायदोंमोन आरोना ओमफ्राय माने जेयानो गेवा माथो बिराद गिलिर नाबो गैया मासेबो गैया मालायफोर सारनायखौ नुनानै इन्टारेस्टजोंनो माने ट्राइ खालामदोंमोन आङो दैयाथ' बियो दिनै राननाय नंखाया मैया मोनानिफ्रायनो लागायदों आरोना मेचिनखौ दैयाथ' दिनै राननाय नंखाया नैबे आंनि बेकग्राउन्डआव खिथु उनाव नुनाय फुख्रिया ओमफ्राय फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सिगाङाव आङो नेक्स्ट ब्लग लाबोगोन आरोना जुदि सम मोनोब्ला मिलायोब्ला समा ओमफ्राय आङो नैबे ब्लगखौ बारा गोलाव खालामला आरोना बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो जाय बिथांमोना फेसबुकआव नायदों फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन आरोना बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि